दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि केप्टेनशिपखौ लानानै हारिनि थामोनथा रैखाथि आरो जोंनि सिनायथिखौ लानानै जों हाबा मावबोदों आरो बर' जातीयताबादनि सेनापतिनि दायित्वखौ एबसुआ गोदोनिफ्राय लादों, इयुनाव लालांगोन। हारियाव जिखि थासारि फैथों बेयाव मालाबा गुलि बारुद, मालाबा लावथि, मालाबा आइन बा बायदिसिना ल' एन्ड अर्डार सिटुएसन, मालाबा जिखिनि खैसार फैया मानो आरो जोंनि हारियाव जिखिनि गावस्रा गावस्रि माब्लाबा समाव जाबोदों, एबसुआ गावनि बिखायाव बेफोर थासारि परिबेस परिस्थितिखौ बोजबनानै बर' हारिखौ गोख्रोंहै मोनसे स्ट्रिमलाइन गथा महरै बुजाबुजिनि आधाराव खौसेथिनि आधाराव बड'फाया जेरैबायदि खावलायदोंमोन जे लिभ एन्ड लेट लिभ, माने बड'स अफ द वर्ल्ड इउनाइट, बे मोन्थोरजों एबसुआ जेब्लाबो हाबा मावदों, हाबा मावलांगोन। मोन 13 बर'नि अर्गेनाइजेसनफोरखौ लानानै जोङो थांनाय 27 जानुवारियाव 2025 बे एकर्ड जि डे दङमोन कासिक'ट्रायाव जोङो हांख्रायनाय बायदि बयबो आफादा बाहागो लाफैदों। बेयाव बर'नि थाखानाय आफाद, जोंनि पेरेन्ट अर्गेनाइजेसन बर' थुनलाइ आफाद, जोंनि आइजो अनसाय आफाद, बर' बिमा गौथुम, हारिमु आफाद, आबादारि आफाद, इभेन जोंनि एक्स एनडिएबि वाइल्डफायार ससाइटि, एक्स बिएलटि वाइल्डफायार कअपारेटिभ ससाइटि बिथांमोनाबो बाहागो लाफैदों। दा जाय जि साना मानो बर' हारिनि इउनिटिया मुलुग दरबाराव स' जानांगौ आरो जोङो इउनिटिनि आधाराव हारिनि जेंना जेंसिखौ सुस्रांनांगौ। बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि एजेन्डाया जोंनि लेभेलाव जोङो हमवर्कखौ मावनांगोन आरो नेसनेल आरो इन्टारनेसनेल लेभेलाव बर'खौ जोङो बै लेभेलाव बुहुमनि जौगानाय माहारिफोरजों फेर फाथिनानै जौगालांहोनो थाखाय जोंनि सान्थौ आरो सानस्रिया दिनै जोङो मेलेमखौ बै लेभेलाव लांनांगौ। बादायलायनायनि जुगावनो जा बा जि लामायावनो जा आं बेखौसो रोखायै बुंगोन। मन्थ्रिजों जोंहा गोबां खामानि दङ, गुबैयै 6.3नि आधाराव स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन, कलेज प्रभिन्सियेलाइजेसन आरो जोंहा गोदानै 35टा मडेल हाई स्कुल 6 to क्लास 10, 12 उननि समाव बे बर' मिडियामनि जागोन, जेराव गोदान इनफ्रास्ट्राक्चार बिल्डिं आरो गोदान टिचार थिसननाय जागोन। 101 बर' मिडियामनि हायार सेकेन्डारि गायसननाय पस्ट क्रिएसननि बाथ्रा, बिथाङा सिटेटनि बेलायाव सरकारखौ नारसिननायनि खोथाखौ जोंनो खोथा होदों, जोंबो नारसिनबाय थादों भारत सरकारखौ। नाथाय स्पेसियेल टेटनि गेजेरजों आसामनि लेभेलाव गोदानै जेराव पस्टआ भेकेन्ट जानानै दङ, टिचार गैया, 0 टिचार, सिंगल टिचार एपइन्टमेन्ट होनायनि खोथा दङ आरो गोबां माखासे इस्युसफोर दङ सोलोंथाइ मन्थ्रिजों। बे बिथिंखौ लानानै दिनै जोङो थुनलाइ आफाद एबसु जयै सावरायगोन। बाजेट सेसन सोलिगासिनो दङ आरो 10 मार्चआव बाजेट दाखिल जागोन। बिनि सिगां नैबे जे पस्ट क्रिएसननि स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि गोबां माखासे खोथा दङ, बेयो बाजेटआव हाबनांगोन। बाजेटआव हाबाबा बेनि माने आल्टिमेटलि जेबो आउटकाम गैया। बाजेटारि फाइनेन्स प्रभिजननि गेजेरजोंसो जेंनाया समाधान जागोन। बेखायनो बिथांजों जोंहा दिनै मिटिं दङ, मिजिंथिदों जे जोंनि जेंनाया नैबे बाजेटनि गेजेरजों बांसिनानो समाधान जागोन, 100% नङाब्लाबो। खारन जोङो 100% समाधाननि थाखाय सरकारखौ प्रेसार होदों, खिन्थु सरकारा गावनि पलिसि नितिजों खारो आरो बिथांमोननि पलिसि नितियाव जोंखौ गारनानै जाहाथे जाया, जोंनि जेंनाखौ लाफानानैसो बिथांमोननि पलिसि नितिया जाहाथे जायो, बेखायनो जोङो बिथांमोनखौ प्रेसार आरो इनसिस्ट खालामदों।